समाय बेबायदि हान्थुखौ गुग्रु खुलुमबाल'थ' बेबायदि दुबारनो बिहामजो मोजां जायो बे नङाना Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय बिराद देलाय मालायै तारमाने दिनै हाबा दङ आब'नि बाबानि बिनानावनि फिसाजो दा बेखायनो बेयाव थांनो ओंखारदों जोङो दा रेडि जाजोबाखै दाबोनो देलायखाबाय आरो ना मोखांफ्राव देलायनाया जोब्बाय नै गासिबो जायखिजाया नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो नोंथांमोनजों दा शेयार खालामलांबाय थागोन आङो दिनै हाबानि ब्लग जोङो न'आवनो जाहैबाय आरो ना न'आवनो दहाय फुङावनो थांनो ओंखारनांगौमोन माने फुङावनो हाबाया जाखांखाबाय ओमफ्राय दहाय 8थायावनो जाखांबाय दाबो देलायाखै नोंखौ र' उनावसो देलायहोगोन एकदम बेखौ देलायबाथाय बे थांनो हास्लाबा दै लाखाबाय दा थांनो हास्लाबा बेखौ लास्टावसो जों गानखांजोबनानैसो बेखौ देलायहोगोन र' न'खौहाय एकदम फुङावनो सुखाजोबदों थारमाने फुङाव दा फैनानैहाय साफा स्रां नुफैनांगौ होननानैहाय बेखौ सुखाजोब्बाय आरोना न'खौहाय फुङावनो ओमफ्राय दा नै रेडिल' जानोसै थांसै ओइ मा हाबायाथ' दा जाखांबाय दहाय 8थायावनोमोन हाबाया जोङो सहैयासै नै सासेयानो बेखौनो जाहोनांगौ लोंहोनांगौ जायो नालाय ओंखायनो थाबखौनो ओंखारनो हाया आरो दा थांनो सानबाबो ओइ मा नों माबायदि दुस्थ' खालामहैगोनथाय बियो एकदम आं बेखौ लांफेराखै बेबायदि हाबायावहाय दिनै नायनोसै माबायदि जायो मामा नों दलर थाग्रा थाया दलर थायोलायनो दलर होननायनि नामानो गैया बेनाव रेडि जानोसै दे दख'ना हानाखै नै आयौ मारै जाखो बेयाव हाननोसै दख'नाया नै आंना नैबेखौसो गाननायनि टारगेटखा सिगांनिफ्रायनो नै बेनो बे नै आइना इन्दि जोमग्रा ब्लाउस गुफुर नै गामियाव दानाय बेबो आवगोलनो बायनायमोन ओरैबायदि दा बिदिखौ मोनला एकदम ख्रो ख्रोनो नायगोन उफुद्रुग जमा खालामो होनलागासिनो गावखौनो हारसिङैनो नै आंना जोमग्राया एकदम बानायब्रबनायसो मैयानो एकदम ओरैबायदि नै सिम्पोल होबाय सिया जा गुरैखा बियो बेबायदि गोजानो देलायहोखांबाय नायदो मानसिखौ ओमफ्राय खारलाबायो नै वा बिबार फट' लानोसै दे मारै नाहरलाय अबाय थांनो नागिरदोंमोनलाय नोङो बाजारावसो ए रा नै जोंहा देलायबायना दाबो फैयाखै बाबाया ओइ सासे बाबु गिदिरखौ लायनो थांदोंना बियानैखौहाय ओमफ्राय दा बेखौ नेगासिनो जोंना सोनांगौखिनिखौ सोखाजोबसै थांनायल' दा दैया सोखाजोब्बायना थांनोसै मा अबस्था जाहैगोन नैबेसो सासेया औ नानाया दा फैगोन ना रोङाखै थिखोनो रोङाखै माखौ औ दानो मेंहोखाबाय आरो दाहाय मा जाहैबावगोन दा खारखादे मा दा खारदे मिथिबाय दुस्थ' दा खालामदे दलर थानांगौ दे मानसिफ्रा नङाबा दुस्थ' गुलु होनोना दे मोजां थानांगौ दे दलरनो ओंखारदो दे नोंखौ देखायनोसै दे आङो नोंनि ड्रेसखौ औ दे आयौ बेखौ दा खालाम र' मा दङ बेयो नै वाव फुथुला दङ औ नोंना लंपेन्टआ देन्जारसो ना बेबो देन्जारसो औ सोर बायदोंमोनलाय मामि गासिबो मामि ना बेयावनो दंना नैबाव एकदम स्रिं स्र' नै थाला थुला मारिला जोबनायनि सम मारिखाबाय
जिनिसफ्रा जिंजिं दांदां दै बथलनो माबा बथलनो गस्लानो बेनो लाखाजोबनांगौलाय गस्ला खान्दाबो लाबाय दा नांब्रबगौ जायोबा सेन्देलबो लाखाबाय नांबायसै नामा नांदों दे नों खिबुजों दावखो खिबुजों दावखो दे मा खिबुजों ओरैबो जाबाय दे गाखोबाबो न' लादो जायगा गैयाबा मारै गाखोनांगौ मा नुहुरदोंलाय बैजों हनै थांगासिनो हाबबाय जोङो नै सान्दुं गोसा एसे सिगां थांनांगौमोन आलासि बायदिसो जाहैसिगोन जोंहा आलासिफोर फैनायावसो एसे आलासिफोर फैनाय सिगां थांनो सानदोंमोन जोङो थांनोबाथ' दहाय फुङाव थांनांगौमोन गैया बिसोरना लेट गदों माबायानो मास प्रेक्टिस ओमफ्राय खालामदों नोंसोरो सान्दुं गोसायाव मामे ओरैनो हरलाय अबाय थाबनो नागिरदों हाबा हाबा जाहैनोसै खिथाहरलाय अबेयाव थांगोन हाबायाव मोनथारसैथ' हाबाखौ मोनथारसै फैबाय नै सफैबाय आयौ ओरैसो दे ओइ मालाय देलायबाय हनै ओरैया आयौ लाजिबाय देलायनायखाय लाजिबाय नै थ' हाबैग्रोसै थ' ओरैहाय ओंखारदो र' दा लाबाय थानोसै आङो मा गेलेनायासो अयथासार नै नानिसो बाच्चा पार्टि जोब हनै ओरै गेलेनायानो अयथासार नै हनै गोलैयोबो संनानै मोनबाय आरो नोंखौ मादैनिसो माबा जायो आनै जायो दे आंनिजोंबो लादो भिडिअ नायो नामा औ दासो एसे मोजां खेबफिनसै नै हा ओहो बेखौ मोजां खेबाखैमोन माबाया औ नोंनि एबार नोंनि फाला नामा रावबो गैलामोन ना जोंना औ बेयाव जानाय लोंनाय साहा कफि पक'रा Nih, nengko kan kebisnya. Sekan sang. Sekan. Anak niramis nih saya gitu. Mama ke? Nah, ini niramis saya nggak.
बे पक'रा लाब्रा दालि जहल ओमफ्राय मा संदोंबावोथाय पनिर मोनगोन दा बेदराव देखायहैगोन आङो कफि लोंनाया खालाय खालामबाय गिसिसो मामायाबो दा माथो होफैबावा मा दंबावो गैलान्दां ना मा जाखो थाबावनांगौ दङ माबा मोनसे मा होनो ना बायदि बोरैबा मा नाम होनो बिदिखौ आं मिथिया निरामिसनि संग्रा हिन्जाव गोदानानो दाबो ओंखारथ'वाखै ओंखाम जाफै जाबाय बेनोदा नों जाया बेखौ बे नङामोनदां आं जाग्राया पनिर दंनो मैखुन ओमफ्राय मा जाखो बेखौ बुजिला बेदर बायदिनोहाय ना बायदि बेदर बायदि मोनो ना बायदि साजोबो ना बायदि गोथाव ओमफ्राय गोथाव निरामिस जाग्राफोरनि थाखाय गोथाव निरामिसानो पनिरबो नङा नै पनिरा जाबावनो एकदम ना सेम ना जागारसै आङो ओरै जोंनाय जाग्राफ्रा संग्राफ्रा जाग्राथ' नङा संग्रा ओरै बेजोंबो ओंखारलांजाबाय दा सोर नुवाखै आं दे जोंहा मानसि खमावनो फट' लाखानोसै औ सोरवाखैबोनोसै जोंहा मानसि खमावनो फट' लाखानोसै सिङावबो थोआ नै सालायनायफ्रानो सेलायलायबाय थायोल' ओइ दे आस्ते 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 नै मालाय दलर गेलेनानिया नै बिबाजै बे सासे नङालै मा गाबोन ओंखाम जाया ओंखाम जाखाङै जाहैदो बुजोबखानाय नै Mama ada oleh? Angni video naikgrafir. Mama nama sudah penulisnya? Mama nama? Aros Bromo. Neng kau kau ni? Kamu na? Jidim nari. Kenapa kau suka bisa? Hai roda deh Angni. Angni video. Hai ne. Deh. Mami apa? Mami apa ya udah? Neng siapa kamu? Mami kamu ni mau kasih? Mau kasih dong. Neng kau cakap mana? Mau cakap sih? Nào sampai na sahabatnya ada bu? Kamu itu jatuh? Kamu itu jatuh? Jatuh? Tahu ada? Nggak ada? Jatuh? Kalau ada sudah. Deh, bye nanti. Bye. Malah jaga setengah masa kan ada ekstra ini item kok. Oh. Burma. Oma na burma. Kasih gaza. Chips, acar, siblay bausो. माबासो बेना मा होनो BTC नि चिफ मिनिस्टार
Labra. Am beखौ होबावो. Denjar ayu. बैयावसो निरामिसावसो. नायगोन सिमना जायो. आयै बावलायबाय आङो. भिडिअ नायबासो मिन्थिगोन. मकचाप. औ मकचाप. नै मालाय हनै मा जाखो बाबु मा जाखो? दे खिथाहरदो दे. देसना खिथादो दे. मा जादों होनदो अमा दालि अमा दालि ना फिस जादों ओमफ्राय लाब्राबो जायाखै ए नै बुरजा जाखादो दानिया अमाल' जाबाय ना बोरमा जायासै नोंसोरो जाखाया नै माखासेफ्रा ओइयावहाय औ बोखाना हरदो दाउ जायासै ना दाउआ फालथुसोनो बेना आयौ अमायासो गोथावसिन ना अमाया देन्जार जोंना हाला सासेखौ थांसै बेयावनो गारबोदों बिबैजों औ अबेबा हाबलांबावगोन हाबलाङा खेबावनोसै आं खेबावनोसै औ आबौसो बेबा आबौ गाबाना गाबनो नोङो खेबनोसै आं नोंखौ गाबा होन खेबा फेमिलि सिखाव औ बेखौ लांगोन थ' बाजाराव लांगोन दाहाय थांसै दे न'आव थांसै सिखाव हाबबायनो न'आव औ बेखौ लाया मालायनि जोंहा गोदानसो बायगोन औ न'आव थांसै औ थांसै हनै थांसै हनै औ दे फट'खौ लानोसै भिडिअ फट'खौ फैद' नोंखौ लांफानोसै बाय न'दो गाबोन थांगोन ओमफ्राय आंना लोगोफोर हाबानि भिडिअ एडिट खालामनायखाय नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरोना मावबाय थानायावनो मोनसे खोथा गोसोखांदेरनानै नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनो सानदों आङो थारमाने हाबायाव जाबोनाय खोथा नालाय बेखौनो नोंथांमोनजोंहाय एसे बेजोंनो एड खालामसै होननानै सानबाय आरोना थारमाने हाबायावहाय मोनसे ओरैबायदि दुखु मोनथाव बाथ्रा जेनेबा जाबोदों आरो माने बुंनाय खोथाजों दुखु मोनहोनाय जादों आरोना ओमफ्रायहाय थारमाने खोथायाबो जाहैबाय आंनि फिसालाखौ होनदों माने ओरैबायदि बुंदों मिथिबाय माने माबा जोलै गाज्रि होननानै बुंदों आरोना माने जोलै गाज्रि माने बिफा गैयिखाय बिदि जाखो ना माखो ना मा होननाय जाखो बुजियासै आरोना आङो बेनि खोथाखौहाय माने आइमोनखौसो होनदों जों आगोलनिफ्रायनो बे मानसिखौ ओरैबायदि सिनायबोखायो उन्दैनिफ्रायनो सिनायबोखानाय आरोना मिथिखायो बे मानसिखौहाय ओमफ्राय बे मानसियाहाय जाय मानसिया बेबायदि बाथ्रा बुंदोंना बे मानसिया माबायदि मिथिबायना बियो गावनि फिसालानि जे माबा बिसि फिसा बेखौहाय ओरैबायदि माने बे बिहामजोखौ आरोना ओरैबायदि माबा बोखानाय माने बाहायबोथारनानैहाय ओरैबायदि जाग्लिनानै ओरैबायदि बाहायबोनानै मानसिखौहाय जेन'बा उनावहाय एकदम न'निफ्रायनो होखारहरखाबाय आरोना दा जेन'बा बेनि बिहामजो फिसौआ जेनेबा बेयावसो गावनि बिमा बिफानि न'आवसो थायो आरो ओमफ्राय ओरैबायदिमोन जाहैबाय बे मानसियाहाय माने गावनि बिहामजोखौ माबायदि बाहायोमोन मिथिबायना एकदम फुं जानाय लोगो लोगो हान्थु खरायनानै माने एकदम हान्थुजों जोंथ' ओरैनो ओरै माबानानैसो गंनानैसो खुलुमो ना बेबायदि नङा आरोना गावखौ एकदम फुंनिफ्रायनो एकदम जेरावखि थाङा फुंनि बेलासिनि माने हान्थु खरायनानै खुलुमबाय थानांगौ आरोना बेबायदि बाहायबोखादों ओमफ्राय बेबायदि बेसेबां खालामबाय थानो ना बेसेबां सोलिबाय थानो जेनेबा गोरों गोरा बिहामजोआबो जेनेबा खुलुमनायाथ' रेसपेक्टनि खोथा दे जेनेबा बेखौथ' माबायो ओमफ्राय सम दङना बिनिबो सब समाय नोङो
माबानायनि फुंनि बेलासिनि सब समाय बेबायदि हान्थु गुग्रु खुलुमबाल'थ' बेबायदिथ' खुलुमनो बिहामजो मोजां जायो बे नङाना बेबायदि खालामोमोन आरोना बे मानसियाहाय ओमफ्रायहाय दाथ' गोदान बिहामजो होबाय गावनि बिहामजोखौहाय बियो होखारनानैहाय फिसौखौबो होखारनानैहाय उन्दै गोरलैनिफ्रायनो फिसौखौ माबाखादों आरोना जेनेबा बिमायाहाय न'निफ्राय ओंखारनानै थांनांखादों माने ओरैबायदि बाहायखायोमोन ओमफ्राय ओरैबायदिबा होनबावोमोन जाहैबाय बे मानसियाहाय गावनि बिहामजोखौ मा होनोमोन मिथिबाय जेनेबा गाहाथ' बबे समनिफ्रायहाय ना बेदर जायै जाखो बेखौ मिथिला जायखिजाया दा ना बेदर जाया आरोना बे मानसियाहाय ओमफ्रायहाय आगोलनिफ्रायथ' सिगांनिफ्रायथ' जाबोयोमोन जेनेबा बिनि फिसायाबो जायो न'खरनियाबो जायो बयबो जायोमोन आरोना दा बबे समखिनिफ्राय गाहा बेबायदि ना बेदर जायै धर्मआव हाब्बाय आरोना ओमफ्राय दा जेनेबा बिहामजोआथ' ना बेदर जाग्रामोन जाहैबाय ना बेदर जाग्रा जाहैबाय जायखौ होखारदों बियो ओमफ्रायहाय मा होनोमोन मिथिबाय जेब्लानाखि प्रेगनेन्ट टाइममोन ना बे गावनि खाथिनि न' खाथिनि जेनेबा बिहामजोआहाय बेहा ना बेदर निरामिसफोरा आरोना बियो जायामोन जाहैबाय दा बेजों लानानै कम्पेयार खालामोमोन जाहैदों जे मा होनो बेहासो मालाय जेन'बा ना बेदर जायैनि जायै मोजां फिसा उजिहोनो हाबाय जोंनाबा माबायदि उजिगोनथाय बेबायदि होनोमोन जाहैदों बिहामजोखौहाय प्रेगनेन्ट समावहाय बेबायदि बाहायोमोन आरोना बियो बेबायदि बाथ्रा बुङोमोन बेबायदि बाहायोमोन जाहैबाय होमबा बेफोरबायदि मानसियानो जेन'बा आंनि फिसाखौहाय माबायदि जोलै गाज्रि होननानै बुंनो हाखो आरो आंनि जोंनि जेनेबा हाबायावहाय आइजो बाबाजोंखौ होनदों आरोना बे जोलै गाज्रिखौनो नायथिंबाय थानांगौ जाहैबाय होनबाय आरोना बिदि मा होनो बिसोरथ' बेबायदि उल्थां फाल्थां होनफिनग्राबो नङा जाहैबाय आइबो बाबाबो ओमफ्रायहाय उनाव खिथाफैबाय आरोना आंबो एसे खोनाखादों खोनानायाहाय ओमफ्राय आं एसे गोजानावसो दंमोन खिन्थु बेबायदि ओमफ्राय बिराद दुखु नांथाव आरोना बेयो मा सासे गथ' मानसिखौ बेबायदि बुंनाया गोरलै मानसिखौ बेबायदि बुंनाया माबायदि जाथावगौ सासे जेनेबा एजेड मानसिया बुरि मानसियाहाय बेबायदि जेनेबा सानै हयै रायलायनांगौ ना माखासे बाथ्राफोरखौहाय बैसोजों हिसाबै साननायाबो गोरा जालाङो होननानै बुङोना थ' सानै हयै माखासे बाथ्राफोरखौ रायलायनो रोंनांगौ बेफोरबायदि बुंलाबायनो नाङा आरोना माखासे जेनेबा सोरनि गोसोआव माबायदि आघात मोनो माबायदि बाथ्रा बुङोबा बेफोरखौबो साननो हानाय जानांसिगौ ना बेफोरबायदि बैसोआवहाय उन्दैथ' नंला थ' माथो होनबावनो नै आं खामानिसो मावगासिनो एमब्रयडारि सुगासिनो बेनो क्रिसमासनि अर्डार बेबो नै दाबो हाजोबाखै दिनै हाजोबथारनांगौ बेखौहाय गाबोन एकदम गाबोन हैथारनांगौ आरोना ओमफ्राय दंबावो माखासे थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगाहाय नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं